जिहेतु जों नुबाय नोंनि गथ' उज्जवल राभाया दिनै डक्टर जानो थाखाय मोनसे खाबु मोनदों दिनै बिमा जानानै माबायदि मोनदों गोसोआ मोजां मोनदों बेनिफ्राय बेयो उन्दैनिफ्राय माबायदिमोन फरायनायाव उन्दैनिफ्राय फरायनाया मोजाङानोमोन बेनिफ्राय बहा गिबि फरायखो बियो बिखौ गिबियाव नार्सारियाव डायमन्डआव सोदोंमोन 6 हाफ इयारलिहालागि बिनिफ्राय आरो बे 6निफ्राय आरो नवोदयाव हरनाय जाबाय नवोदयाव खाबु मोननायखाय दा नवोदयनिफ्राय नियो माने डक्टर फरायनो थाखाय खाबु मोनबाय खाबु मोनबाय बेनिफ्रायनो दा बेनिफ्राय दा बेखौ जेनेबा न' हिसाबैथ' माने जोबोद लोरबां जेनेबा बे फरायनायाव उसुबिदा जायाखै ना गोबां उसुबिदा जादों गोबां खस्थ' खालामना फरायहोदों आङो बे गथ'खौ डायमन्डआव लांनाय समाव आं साइकेलजों लांलाय लाबोलाय खालामोमोन आरो बे गथ'नो जाहोनो थाखाय आं गोबां सोखांनायनि उनावनो बे टाउनावनो स्कुलावनो आं खामानि मावनानै बेखौ जाहोयोमोन बेबायदिनो आं फरायहोबोदों टिउसन होबोबाय बिसानो बे गथ'खौ आं मोजाङै बिसानो फरायहोबोबाय आरो बिसा खस्थ' खालामनानै लांलाय लाबोलाय खालामनानै मावनानै बिफाया बेखौ फरायहोनो थाखाय आरो बेलेग खामानि मावनो गोनां जायोमोन स्कुल फिसफोरखौ होनो एडमिसनफोरखौ आरो बिनि थाखाय आरो आं लांलाय लाबोलाय खालामनानै बिनि दैनि खरसाफोरखौ आं दिहुनोमोन बेबायदि फरायहोबोदों आरो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों दिनै गोजोननाय मोनदों बिफाया मा खालामो बिफाया साख्रि नागिरदोंमोन मोनासै थेवब्लाबो जेनेबा बिजनेस मोनबा बिजनेस मावो आरो खेथि खालामो न'आव जि मोनो बेखौनो मावो आरो हाया बेसेबांसो दङ हायाथ' ओरैनो जोंहा हायानो गैया माथ्र बाङाय जेनेबा जों बिलाइ सोलिनो आन्था बिलाइ गायना दोनदों सापात बेजोंनो आरो जानायखौ जों गुबुननिफ्राय लानानै गायनानै जायो बायनानैलाय जाया बन्दक हारि लानानै जायो जों बिदि आंनि मुङा उज्जवल राभा आंनि आफानि मुङा बिहुराम राभा आरो आइनि मुङा पलिना राभा आंनि स्कुल लाइफआव माने फार्स्टआवनो आङो डायमन्ड इंलिश स्कुलाव फरायदोंमोन क्लास 5 सिम बिनि उनाव क्लास 6आव नवोदयनि एन्ट्रेन्स होनानै नवोदयाव थांदोंमोन आरो नवोदयनि उनाव क्लास 10आव मोनसे दक्षिणा एन्ट्रेन्स एग्जाम होना दं बेखौ दक्षिणा एन्ट्रेन्स एग्जामखौ होनानै माने पुनेयाव चान्स मोनदों आरो बिदि कोचिंनि थाखाय मेडिकेल कोचिं आरो 2 इयार्सनिमोन माबाया कर्सआ किन्तु कर'नानि थाखाय मात्र 3 मान्थसल' थानो मोनदों आरो बेयाव बाखिखिनिया अनलाइनानो जादों बेयाव बे कर्सनि थाखायनो माने पास जानो हादों आरो बेयाव बिदि कोचिं लानायखाय ओमफ्राय 12खौ उदालगुरि मा होनो माबा नवोदयनिफ्रायनो पास खालामदों क्लास इदि उदालगुरि डायमन्डआव थानायावथ' बांसिनावनो आइयानो लांदोंमोन आफाहा माने इदि डेलि इदि हाबा मावहैनो थाङोमोन इदि स्कुल फी एडमिसन फीफोरनि थाखाय बिनिखायनो आइयानो इदि माने लांलाय लाबोनायाव आइया खामोमोन आरो बांसिन दिनै नों जेखौ साबाखौ बावनो नागिरदों जे नोंखौ जायखौ फरायबाय बे फरायनायाव बांसिन मदद होनाया सोरखौ माने थुलुंगा होदोंमोन आं बांसिन मददथ' आइखौनो मा होन थुलुंगा होननायखौथ' आइखौनो माने इदि माबाखौ होनना मायदों ग्रेटिटिउडखौ कारन आइयानो माने इदि एकदम एनकारेज खालामदोंमोन बा आंखौ उत्साह होदोंमोन जे फरायथाबनांगौ कारन जों दुखियाबाबो बिदि नङा जे जों जेबो खालामनो हाया जोङो जुदि नाजाथाबो होमबा जों माने जिकुनु इदि गोदोर इदि माबा पस्टफोरखौबो जोङो मोननो हागोन होनना बेनिफ्राय नैबेयाव नंगौ नामा बिदि जेबो माने साननाङा आरो रावबो जे इंलिश मिडियामाव फरायनायाल' हायो होनना जुदि एसामिस मिडियामावबो फरायो कारन कर्सआ मोननै माने माबानियाबो सेमानो मोननै इदि स्कुलनियाबो सेमानो किन्तु एसामिस मिडियामफोरनिया मा सानो जे मा होनो एसामिस मिडियामसो बिदि फरायाबाबो जागोन होनना बिसोरो स्कुलखौनो गारस्रायोबा गेजेरनिफ्राय एगारो किन्तु बिसोरो जुदि एसामिस मिडियामाव मोजाङै फरायनानै बेयावनो जुदि कर्स कमप्लिट खालामो होमबा बिसोराबो इंलिश मिडियामनि बायसानो सेम पस्टफोराव मोननो हागोन बिसोरबो माने आं एस.टी. शिड्युल ट्राइब बेयाव आं माने बुंनो सानदों जों पुरा इदि अल इन्डियायाव फार्स्टआव इदि लाबोनो हाया कारन जोंनि कन्डिशना बिराद हामा इदि जों लाख गारनानैथ' कोचिं लानो हाया किन्तु माने जों जास्ट मोनसे मेडिकेल सिटनि थाखाय माने मोनथाम साबजेक्ट दङ बियो फिजिक्स केमिस्ट्रि ओमफ्राय बाय'लजियाव 360 मार्क थायो जों जुदि एसटीफोरा बाय'लजियाव बांसिन गोसो होयो जेनेबा बाय'लजियाव 350 मार्क मोनबाय ओमफ्राय केमिस्ट्रियाव 50 मार्क मोनबाय होमबाबो जों सेलेक्ट जानो चान्स थायो आरो कारन फिजिक्सखौ बांसिनानो गोरा मोनखायो एसटीफोरा किन्तु बाय'लजियाव माने बांसिन जुदि फकास होयो बाय'लजियाव ओमफ्राय फिजिक्स केमिस्ट्रियाव बाहाय खम फकास होबाबो माने पास जानो हागोन आरो सिटखौ मोननो हागोन नोंनि साबजेक्टआ मा दंमोन साबजेक्टआ क्लास 12आवथ' फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथ्स आरो इंलिशमोन किन्तु माने निटआव फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजियाल' हायो आरो
इन अल इंडिया बेसिसआव बे नीटआव माने रेंकआ बेसेबां अल इंडिया बेसिसआवथ' रेंकआ 51,069 मोन आरो अल इंडिया एसटी रेंकआ 200 मोन आरो आसामाव माने एसटी रेंकआ 3rd मोन आरो आसामाव माने अल आसामनि रेंकआ 448 मोन टोटल मार्कआ बेसेबां टोटल मार्कआ 546 नों मोननाया बेसेबां माने आं मोननाया 546 आरो जुदि नीटनि टोटल मार्कखौ नायनो थाङोबा बियो 720 बेनिफ्राय दायो उन्दैनिफ्रायथ' इदि डक्टर जागोन होनना सिमां गैयामोन किन्तु माने इन्जिनियाराव गोसो दंमोन आरो उन्दैयाव कारन इदि बुक्सफोराव नायै नायै इदि गोजौनि स्टार्स इउनिभार्सफोरखौ माने सोलोंनो माबा मोनसे उत्साह दंमोन आरो किन्तु क्लास 10 आव माने मोनसे क्रुशियेल डिसिजन लानांगौ जायोबा फिजिक्स केमिस्ट्रि बाय' लागोन ना फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स लागोन दा मेथ्स लागोन ना बाय' लागोन बियो माने फिउचारखौ डिसाइड खालामो आरो बेयाव माने जोबोद सानै हनै आङो बाय'खौ चुज खालामबाय कारन क्लास 9 निफ्राय बाय'आव बांसिन इन्ट्रेस्ट हायदोंमोन आरो आंनियाव आच्छा बेनिफ्राय बुङो जे माने बे नीटआव जनो थाखाय माने एकदम बिदि जेबो खौरां गैया कारन जों जुदि क्लास 11 12 खौ जुदि गोसोआव माने मोजाङै हायो होमबा नीटखौ माने इजिलि हागोन आरो कारन सिगांनि मा होनो जेनेरेसनावथ' क्लास 10 नि मेट्रिकखौनो क्लास 8 9 10 फरायनो गोनां जायोमोन बिदिनो माने नीटखौबो सानजायो आरो जे नीटआव क्लास 11 आरो 12 नि मोननैबो सिलेबासखौ माने मोजाङै जुदि हायो मोजाङै जुदि रिभाइज खालामो 11 खौ क्लास 12 फरायबाय थानायाव होमबा माने न'निफ्रायबाबो इदि हागोन आरो ओमफ्राय दायो जाहा फैसा गैया बिसोरथ' इउटिउबफोरनिफ्रायबो नायै नायै हाखागोन बांसिन आंनिया माने सबसे ग्रेटेस्ट हेल्पआ मबाइलानोमोन कारन मास मोनथामल' आङो इदि अफलाइन टिचारजों इन्टारेक्ट खालामनो मोन्दोंमोन किन्तु बाखि टाइमाव आं मबाइलनिफ्रायनो नायै नायै बिदि बेलेग बेलेग डिपिपि सल्भ खालामना भिडिअ नायनानै मबाइलनिफ्रायनो खालामदोंमोन आरो नीटखौ मबाइलनि सायाव नोंनि बायदि नों मा होनना सानो मबाइला गाहाम ना गाज्रि मबाइलाथ' आंनि थाखाय दायो गाहामखौनो होननांगोन कारन माने बियो इदिसो डिपेन्ड खालामो जे जों बिखौ माबायसा बाहायो जों गाहामनि थाखायबो बाहायजायो गाज्रिनि थाखायबो बाहायजायो किन्तु बेफोर मोननैनि भितराव बेलेन्स थानांगौ आरो कारन जों जुदि गाज्रि बाहायनायाव बांसिन टाइम होयो होमबा जोंनि मोजां बाहायनाया खम जालांगोन किन्तु जों जुदि मोजां बाहायनायाव बांसिन टाइम होयो होमबा गाज्रि बाहायनो थाखाय जोङो बारा इदि टाइमखौनो मोननाय नङा जुदि बाहायबा मोजां फिथाइ मोनगोन बेखौ सानो सिभिल लाइनाव माने उन्दैयाव इसां बिदि मिथियामोन आरो इदि UPSC APSC बिदि दं होनना मिथियामोन आरो किन्तु दायो माने माबा बहुत माने इदि मेडिकेल लाइन फरायनायनि उनाव बा इदि MBBS खालामनायनि उनाव माने बिसोरो इदि UPSC बेफोरखौ होयो आरो कारन मेडिकेल फरायनायाव जों माने मेडिकेला जोबोर इदि गोरा होनना माने 5 years बिदि फरायबायानो थानांगौ इन्जिनियारिंआ जेसां गोरा मेडिकेला बिनिख्रुइबो गोरा मेडिकेलाव जि एक्सपिरियेन्स मोनगोन जों फरायनानै बे एक्सपिरियेन्सआ माने गोबां हेल्प खालामो आरो UPSC बा APSC खौ क्रेक खालामनायाव कारन बे मोननै एग्जामखौ क्रेक खालामनो थाखायबो जोबोद माने इदि माबा फरायनो गोनां जायो आङो फार्स्टआवथ' MBBS कमप्लिट खालामनायनि उनाव PG खालामगोन होनना सानदों ओमफ्राय PG खालामनायनि उनाव जुदि गोसो थायो होमबा सुपार स्पेशलिस्टबो जानो ट्राइ खालामगोन आरो किन्तु जुदि माइन्डआ जुदि चेन्ज जायो होमबा आं माने बिदिनो UPSC नि थाखायनो ट्राइ खालामनो होनना सानदों एडमिसनाथ' दायो एम्स गुवाहाटीयावनो जादों 27 आव जाबाय एडमिसना क्लासआ 22 निफ्राय स्टार्ट जागोन नभेम्बरनि औ नोंनि जिउआव रल मडेल आंनि जिउआव रल मडेला सासे दंमोन महित सार होनना माने आं इदि गोदोर मानसिफोरखौ फरायोमोन किन्तु माने बिसोरो माने इमेजिनारि बिदिसो नाङोमोन आरो कारन बिसोरो माने एबा बिसोरो गैया बा सिगांनि इदि काहानि किन्तु आंनि माने रियेल लाइफ एग्जाम्पलनि मथे आं माने आंनि महित सार होनना दंमोन पुनेनिनोमोन जे नवोदय पुने बेखौनो माने रल मडेल होनना माबा खालामोन आरो बियो जोबोद हेल्प खालामबाय बिराद पुश खालामबाय कारन जोङो ओरैबायसा स्टेजाव दंमोन जे जों पासखौनो खालामनो हायैबायसामोन किन्तु बियो जोबोद पुश खालामबाय जोबोद इन्सपायार खालामनानै माने बेसांखिनिखौबो मोनबाय आरो नोंनि दायो आंनि इयुन जेनेरेसनखौ बेखौनो खालामगोन जे जोङो साननाङा जे जोंहा माबा रिसोर्सेस बा इदि बुस्थुफोरा जोबोद खम होनना कारन दानिया मबाइल गंसेजोंनो जोबोद बुस्थु खालामनो हायो मबाइलावनो जों गासैखौबो मोनजोबनो हायो गासै बुस्थुआबो अनलाइन जाजोब्बाय बा जों कचिंफोर इदि जुदि इडुकेसननि माबा मोनसे खम जादों होनना सानो होमबा जों बेखौबो मबाइलनिफ्रायनो फुलफिल खालामनो हायो आरो स' जोङो जुदि इदि फाइनान्सियेलि उइक बा होमबा जोङो माने मोजां इउजखौ खालामनांगोन आरो मबाइलखौ आरो माने बिदि एमफोरखौ साक्सेस जानो हागोन
लास्टाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे दायो जिथु जोंनि जेनेरेसन बियो माने बिदि गाज्रि लाइनथिं बारा थांनाङा आरो बियो माने जुदि मोजां इदि लाइनथिं थाबाय थायो होमबा जुदि मोजां लाइनथिं थायो होमबा बिसोरो चान्सखौनो मोना खारन टाइमा मोजां लाइनावनो बांसिन जाखागोन स' बिसोरो टाइमखौनो मोननाय नङा बिसोरो माने बिनिखायनो मोजां बिदि माबा गलफोराव इदि एम खालामनांगौ आरो थेंक इउ आदाया दिनै डक्टर जानो थाखाय माने खाबु मोनबाय माबायदि मोनदोंलाय गोजोननाय मोनदों ओमफ्राय नों उनाव देनाव मा जागोन डिसि जानो दानिफ्राय मोजां फरायगोन नङा होमबा डिसि जागोन नङा होमबा ना मा नाम नोंनिया एलबार्ट द्राभा बबे स्कुलाव फरायो ड्रिम फ्लावर इंलिश स्कुल मा क्लासाव 3 क्लासाव